पार्टी থেকে जों साकनो नेता हिंसु गसैया जों कोई नेता यार निको जों जत वारियर्स राजानि वारियर्स राजानि युद्ध रलायनाय हिंसु जों वानस जत राजानि युद्ध से राजानि वारियर्स enggak tabo राजानि सेंक्राक रक्सी enggak tabo और निको आजलानि अकरा चक्रा माफा ताखुक बुखुक बायाचारि जतन फैला आं खुलुमो ते हामबाय रगु और नगो खायमानि बागै ते हानसानि चिबाय ते चबानि चिबाय रगु कक पाइता सानाय कक हुंका हाय जे ताबक तिनि हुंके 10 तारिख खाना सालता तंखे 12 तारीख 10, 11, 12 दिन शुक्रवार शनि रविवार दिन हके एडिशन भोट भोट वो भोट ने व्यापार तबक राजानि पार्टी जों त्रिपुरा हाजारा सपोर्ट खायनाय बारबो फाइ दङ बीजेपी बो फायो कांग्रेस बो फायो आरएसपी बो फायो सीपीआईएमएल बो फायो enggak independent candidate ni borobo फाइ दङ enggak tabok जों त्रिपुरा मथानि तरफ থেকে राजानि तरफ থেকে जों साका जे महाराजानि चिन्ह महाराजानि पार्टीनि चिन्ह बहके आनारस हगो भोट रिदि हे सालाय राजानि पिक्चर हंगे त अम्म राजानि फोटो 6 तारिख और फाइ थांका हंगा राजानि पार्टी हंगा त्रिपुरा पार्टी त्रिपुरा माने जों त्रिपुरा सारुनि पार्टी अम बने सिम्बल हंगा आनारस ओ आनारस चिन्हगो भोट रदि जोंके साका आनारस चिन्हगो भोट रदि बीजेपी के शाखा बरनि पद्म चिन्हगो भोट रदि कांग्रेस शाखा बरनि याक चिन्हगो भोट रदि आरएसपी शाखा बरनि कुदाल चिन्हगो भोट रदि हंगा जों हंगा शाखा और आनारस चिन्हगो भोट रदि तो माने आनारस चिन्हगो भोट रनाय चिनी बरक चिनी त्रिपुरा चिनी दफा चिनी हदा गोबांमा बसर तैयै भोट रय फेलेखा किसा चिनी बरक रक भोट गोबांमा रलायखा सीपीएम भोट रखा कांग्रेस भोट रखा बीजेपी भोट रखा बीजेपी भोट रखा 10 बছর बीजेपी सरकार चालक दङ माने पराय सीपीएम 35 बছর शासन खालायखा कांग्रेस हायनो शासन खालायखांखा किन्तु चिनी बरक 35 बছর सुदर राजनीति खालायमानि बिसिंतै आजलावसासि लामा गादार सासा पारावसासि ताक फायानि हुंकाय जोता खोगैसे हरजाक लायैसे मा फायलायख 75 बছর कायखाङा सरकार तमा साबा बीजेपी सरकार थों कम्युनिस्ट सरकार थों कांग्रेस सरकार तमां थों बरक तमा सा उन्नयन खायनायखौ उन्नयन खायनाय 75 बছर सादे ओ लामा बाखो खायमालिया दे ताबक बैनि जागा थांका हंका तब आगरतला सिटी नुकबै खाना आगरतला टाउन कहानी सकाते कहाँ लामा तब के स्मार्ट सिटी सिंह थांका आगरतला ना तबक जारा तबक विशेष खाय चिनी बरक एलाका माने एडीसी एलाका ओ हंका ताक पर्यन्त जुता कागै पारा सिथांलाय मैया वाति वाखाबो छात्र रक्षराय स्कुल थांमैया अम हाय अवस्था को माने डेभलपमेंट जेटेंगानि कक आबाद डेभलपमेंट याख 75 बছর और नगा 75 बছর बयस काजाक हयतो यां खरक सांखाना ते यां खरक सांखाना 75 बছর यां 75 बছर खाना 75 बছর बयस काजाक और कस गरीब बरक आसक दगै फायला आसक बছर चिन बरक भोट रय फायला हंगा ताबक
राजाना जों तमाने बोट रनाय महाराजाना जों तमाने हानजागनाय महाराजाना जों तमाने बोट रनाय हिंखाय आबो जे जोंगर हावा आसुगु कक सालाय दङो आरो न'आ अब न खुब खाय जों चिनि बरक दंलायो 100 बছর 100 বছর 150 বছর 200 বছর যে जों दङो ओ हासि ककटा साबायखर दिताबक जों जे हा खाय दङो आरो न खुब खाय चाय दङो ओ हासि राजा कालांमोन हासि अम राजानि राज्यसि ओ महाभारत जुग থেকে आरम्भ खालायै आं बेसे कक सायादौ तेकिसा ओ जोंना हा कालांमोन अम राजानि देश दंमोन राजानि हा दंमोन सिब्ला अम 5125 বছর राजा रक 184 जना राजा राजत्व खाय थांमोन परे ओ हा न चिनि बरक न पिपरा सारक न ओ हा न कलां थांका निरा ओ हा न रक्षा खायै निरा बंश परम्परा बुसा बुसु बुथा बरा राची नुगुय अरनवा कहा करेंका तंलायसिदि चालायसिदि नुंलायसिदि हालाय दंसिदि हेनै ओ हा न कलां जागमानिसि जों ओ हा न सारा त्रिपुरा राज्य न जों नारगमालिया हा सेक जाखा तंगानि चागानि नुंगानि कसर लायखा कसरते जों बे साराव माहाखा हामानि परे गोसो करै थाङै थां दंखा हानि बाङै एडिसि हिनि खाय रजा फिउखा बबो महाराजा वीर विक्रम मानिक्य ब रिजार्व खाय क्लांगमानि एलाकानो तयै एडिसि खाय रजाखा एडिसि माने तमा चिनि बरकनि रक्षा कवच चिनि बरकनो ताबिज कारय क्लांगमानि हायसि जे एडिसि हंका निर थाङै दंसिनाय एडिसि निर थांमा सिना हिनै एडिसि खाय क्लांजागमानि ओ एरिया ओ सीतानो कायसा नक ताङै क्लाङै कुंदिरि क्लांमानि हाय जाते बैफाय ननो आक्रमण खायफेमे ननो खफैमे हिनै साय क्लांमानि हाय चिनि बरक रनो एडिसि एलाका खायै अन कुंदिरि क्लां थांमानिसि ताबक बन सासे एडिसि न सासे बै दखल खायनानि नाय दंखा हायनि बाङै ओ राजानि आमालाव बाहायनो राजानि सैन्यङै राजानि वारियर्सङै बिसास खालायै जमातियारक के रियां रंनो राजानि सैन्यङै जुद्ध रलायै त्रिपुरा राज्यनो रक्षा खालाय फैमानि बनि परे महाराजा रक ओ हानो जोंनो कलां थांगा राज्यनो नारगमालिया तब एडिसि रफिका एडिसि न तताबक जों चिनि बरक नारगनानि नांनाय हायनि बाङै तब महाराजा खरां फैसा फायखा निरक त्रिपुरा सारक बनि बंश बनि जाति बनि गुस्थि जों थानसा अंखैसि ओ एडिसि न जों नारगमासिनाय अरनिगो तबक बीजेपी सरक फाइ साफायका बीजेपी न वोट रदि बर रां बोया फाइ दं फायका रां रि चाजांनाय नुजांनाय बागै चाराय नुंलाय दं फायका तिनि बर रां बनालायका तब चालायका नमो नुंलायका तब बीजेपी न अनेक तिनि बर वोट रनाय हिनै चंलाय तंखा हयतो हंका तब अम राजा के चुना कलां थाका देश राजा के चुना कलांखा हा बनसे ताबक जों बीजेपी ने आरो रांनागै बयना फालै चानाय नाय दंखा बयना फालै चामास कलायसिनायब्ले हायनि बाङै ताबक जों सामानि हकामखौनो पार्टीनि कक जामो जों पार्टी अनेक बছর खायला 75 বছর तीन बड़ पार्टी खायले हा दिन हायनि बाङै महाराजा के साका ताबक जों ते पार्टी खायलिया राजनीति खायलिया जों ताबक जातिनि नीति दफानि नीति दफा हानानि फदा हानानि लोको हानानि मयाल हानानि न ताबक जों वासगै थांनानि बाङैसि जों चिनो ओ एडिशनल रक्षा खायनानि बाङैसि ताबक जों वोट मारसिनाय आरो निगो
কোনো বিজেপি কংগ্রেস কমিউনিস্ট হেনে করিखा जों ताबुक ज'तासै जों राजानो हाजागै ताबुक जों त्रिपुरा माथानो भोट मारनाय ओ दिना जों मिटिंआव थांलायखा आरो वा मलियाव थांलायखा yang tui baglairaव थांखा आरो जागा ताबो मियाफ्रा मोखा बासाराव खैसापाराराव थांफ्रा सिनि बराव मिटिंआव सालायता ताबो अमाहायके मिटिं खालायफ्रा जों सोंखा निरक्तमा साना मुसुक सादि तमा हंका ताबक सिनि बराव हंका जों भोट रनाय लामा खालायख्लां थांदि जों भोट रनाय गरिया मन्दिर खालायख्लां थांदि जों भोट रनाय चाकमा रका हंका बुद्ध मन्दिर खालायरदि जों भोट रनाय जोंनो ब्रिज खालां थांदि अमक ठीक सागाब सिनि बराव ताबक सि सामानि जरा ताबक सि वा सकमानि जरा ताबो हंका सालायानि जरा सकपाइका जबनन जों साका जे गत 75 बছর बीजेपी न रखा सीपीएम न रखा कांग्रेस न रखा आफर बतानी चिन बरक सामायांखा आफर बतामानि सामायांखा जामना पहिला पाक्का लामा खाय रगरदि बने परे जों भोट रना हिनै सीपीएम न ता हमालिया आफर कांग्रेस न तमाने हमालिया बीजेपी न तमाने हमालिया किसा रांगमा बाय वो हा किसा माता बाय माइ माता बाय nya माताबो हालि रसना एडिसिनो ताबो जों वा सगै जों जदि ओ एडिशनल नारगमाया हंकाय चिनि बरक 75 বছর तो मालिया ते 75 বছর 150 বছর 200 বছর 300 বছর चिनि बरक लगै परे निच्छिन्न अंगिमा थानाय खानि बाङै ताबक एडिसी इलेक्शन खाना सालसा तंके एडिसी इलेक्शन 12 तारिख हय 7टा निसिनि 4:30 पर्यन्त भोट मारलायनाय खायफोरनो 4:30 पर्यन्त नायसिङाखै हयनो जत तुइटुको मुसुगै माइचागै लाइन बासागै महाराजानो भोट लायनायनि महाराजानो कपलाय खायनायनि